फाय खनहरो नखरनि बाहागिफोरा गामिनि आंगो लोगोफ्रा माबोला न' फारसे नों फैफिनगोन होनना हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बे बोसोराव आरडि मशन पिक्चार बेनारनिफ्राय बिथां पंकज लाहारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव फैनो गोनां एबा दिहुनजानो गोनां जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय आरो बे सावथुननिफ्राय मोनसे गुड निउसबो दं लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ देग्लाय बोसोर एबा 2025 बे बोसोराव बिथां पंकज लाहारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव आरडि मशन पिक्चार बेनारनिफ्राय जांख्रिथायनि थैसाम 2 एबा पार्ट 2 आबुं बर' सावथुना बे बोसोरनि साननैसोनि उनावनो आबुं महर मोननो थांगासिनो दङ एबा फैनो थांगासिनो दङ। आरो मोनसे गुड निउस लोगोफोर बे सावथुनावनो फाव खालामनाय फैलाव नार्जारी बिथाङा गावनि फेसबुकआव पस्ट होनाय बादिब्ला बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननिनो मोनसे मिउजिक भिडिअ संखौ गाबोन एबा 21 जुन खालि आरडि मशन पिक्चार बेनारनिफ्राय रिलिज खालामसिगोन होननानै फोरमायदों। दा नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन बिथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननिनो मोनसे मिउजिक भिडिअखौ गाबोन एबा 21 जुन खालि नुनो हासिगौ दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय गाबोन मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय। आरो गोबाङानो नोंथांमोना जानांगौ फुल मुभिखौबो नायनो थाखाय नेनानै दङ एबा एक्साइटेड जानानै दङ। मानो होनोब्ला बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 सावथुनाव माखासे गोबांथार स्ट'रिफोर हाबना दङ नालाय। आरो बे बाराव सावथुन दिहुनगिरि बिथांमोना सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 सावथुनखौ पार्ट 1 निख्रुइ साबसिन हामसिन खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। केमेरायावनो होन एबा टेकनिकेलावनो होन बिथांमोना एबार साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन होननानै बुंथिदोंमोन। आरो माखासे साउथनि एक्सनफोर बायदि माखासे VFXनि खामानिखौ बे सावथुनाव नुनो मोनगोन होननानै बुंदोंमोन। जेरै जों साउथनि मुभिफोराव माखासे सिनफोरखौ नुनायाव रियेल नुयो नाथाय रियेल नङा बेबायदि एबा VFX बाहायनानै जेरै सावथुनखौ नायथावनासिन खालामनो हायो बेबायदि बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनावबो नुनो मोनगोन होननानै सावथुन दिहुनगिरि बिथांमोना शुटिं खालामनाय समावनो माखासे खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायखादोंमोन। आरो थांनाय बोसोरावबो बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ गोबां रायजो राजाफोरानो अनसायखादों एबा गोबाङानो नायनानै मोजां मोनदों। आरो बेखौ नोजोर बोनानैनो देग्लाय बोसोरावबो बिथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ पार्ट 2 महरै एबा नैथि खोन्दो महरै साबसिन हामसिन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आवगायबोदों। दा बेनिखायनो नोंथांमोना सावथुना रिलिज जायोब्ला बयबो नायोब्लानो जाबाय। आरो देग्लाय बोसोरनि बे जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो सावथुनाव सिगांनिख्रुइबो बांसिन फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। मानो होनोब्ला बिथांमोना देग्लाय बोसोराव आरोबाव माखासे बर'नि गोबांथार फाव खालामगिरिफोरखौ बे सावथुनाव फाव खालामनो थाखाय लाबावदों एबा खाबु होदों। स' जेखियानो जाया मानो लोगोफोर बिथांमोननि बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो सावथुनखौ नोंथांमोना सोर सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।